हेलो गाइस, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आंनि आदा आगै बिदा बिनानाव बयखौबो बरायहरबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ। ओमफ्राय आं दिनै हारसिं थानो बरिं मोननायखाय माबा मोनसे बानायना जानो सानबाय। ओमफ्राय मा बानायनो नागिरदों बेनो जाबाय कि आं सुजि बानायना जानो नागिरदों। जोंहा आइया सानसेखालि आंनो संना जाहोदोंमोन आरो बे सुजिखौ इमान गोथावनो बानायना जाहोदोंमोन ना। स' आं बिदि बायदिनो दिनै मोनसे ट्राइ खालामनो नागिरदों। थ' नोंसोर नायलांबाय थादो आं माबायदि स्टाइलाव बानायो। जोंहा माबायदि स्टाइलाव आंखौ फोरोंनायमोन, आं बिदि स्टाइलावनो बानायनो सानदों। स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय आं मा आइटेम्स जगार लादों बेखौ नोंसोर नायदो। फार्स्ट अफ अल गाइखेर लादों। ओमफ्राय नैबे जाबाय सुजि। आं सुजिखौ दिहुनना लादों, हारसिं मानसिसो बारा नांखाया। ओमफ्राय बेखौ सिनि कापसे लादों, बारा नाङाबो जानो हागौ। ओमफ्राय बादाम बिगुर जिरना लाबाय। ओमफ्राय इलाइसि गरनै लादों इनि मोदोमनो आन्था। ओमफ्राय लादों नै घिजों एवनांगोन आरो बेखौ। ओमफ्राय बेफोरखौ जे बानायनाया मालाबा अफिस टाइमिंआव गोबाव जाबा ओंखाम संनो हाया न', थ' ब्रेकफास्ट बानायनानै लांनो हायो, अफिसाव थांनानै जाहैनो हायो। थ' बे मोनसे टेकनिक। बानायनानै रेसिपिखौ नुदों गोलोमबाय उदां रानिया। नोंसोर ओंखायनो एसे सापर्ट खालाम, अनहर आंखौ मिथिदों ना? नोंसिनि थाखाय जों बेफोरखौ मावगासिनो दं। नङाबा सिरि सिरि जाखोमानोबो हागौमोन बानायनानै। Few moments later. मोनबाय नै, मोननानै बिदि लाबोबाय, रेडि जाबाय। दा आं नोंसोरनो जानानै देखायनोसै। Oh my god, smell is so good यार। मेहनत कर, पसीना बहा। नै नोंसोरनि थाखाय गोलोमजोब्बाय जानो हागौ नै गरमाव संनानै। थेंक्स टु मम, नोंनि फोरोंनायाव दिनै इसेबांसिम मावनानै जानो फोरोंदों। दा आं नोंसोरनो दिहुननानै जानो देखायनोसै। खुदै गलायबायलै भाई। लुगैगोन नामा? हा लुगैगोन? लुगैनो हायाखै।
WhatsApp बिसोर बुंदों आंनि लोगोफोर YouTube fans आदा बाजै बिदा फंबाय बिब' बिनानाव माने बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आंनि भिडिअफोरखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय नोंसोर थाब थाबनो आंखौ सापर्ट खालाम जौगालांनो थाखाय स' थेंक इउ नोंसोर बिदि रेसिपिखौ बानायना जाना नायदो खेबसे थ' बाय बाय नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनफिनगोन टाटा Like a Hellcat.